थानायनि माखासे हाबाफारि लादोंमोन आरो बेवहाय बेबायदि गोबां जिखिनि स्किम्सफोर मावफुंजाबाय आरो मावनो लादों बेफोरखौ दिनै बेखेवनाय जादों आरो मावनो लानायखौ अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो आङो उदालगुरि जिल्लानि लोगोसे दा डिमाकुसियाव दङ डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजानो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आं बावहरदों अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों बयबो गोदान बोसोराव आलो गोजोनै संसार जानो हागोन बयनिबो न'खराव मोजां थासारि आरो अनज्लायनायनि गेजेरजों बयबो आवगायलांनो हागोन डिमाकुसियाव दिनै गोबाव समनिफ्राय दखरा एबसुआ हास्थायनाय बायदियै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदियै दिनै खाम्फाखौ बेखेवनाय जाबाय लोगोसे आरोबाव बड'फानि मुसुखा दिनै डिमाकुसियाव जोबोद मोनसे बड'फानि मोजां मुसुखा दिनै बेखेवनाय जाबाय फैबाय थानाय समाव बड'फानि जोनोम सान बड'फानि थैनाय सानाव डिमाकुसिनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे ज' जानानै बड'फाखौ मान बावनो हानायनि मोनसे बेबस्था बेवहाय जाबाय आरो बिनि थाखाय आङो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जोङो मोननै लामा बिनि लामाखौ बेखेवबाय बिनि खामानिया थाबैनो मावफुंजागोन आरो बेवहाय फैनानै गोरखानि मोनसे कालचारेल कमप्लेक्स आरो हस्टेल बिथांमोना लुदों दा बेखौबो जोङो बेखेवबाय आरो फुङाव आत्रिमनि जि मोनसे मन्दिर दङमोन बेनिबो दरखं माने गेटखौ बेखेवनाय जादों दा आं सानो जे डिमाकुसि ओनसोला गोदो गोदायनिफ्रायनो बर'नि सोमावसारनाय बर'नि जांख्रिथाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव अरायसम सिगाङाव थानानै सानफ्रोमबो आवगायबोदों दा नैबे समाव बर' थुनलाइ आफादनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा बेवहाय खुंनो लादों बे जथुम्माया जाफुंसार महर मोनगोन आरो डिमाकुसि ओनसोलनि बर'जों लोगोसे बेवहाय थानाय जोंहा बाङालिफोर गोरखा असमिया आदिबासि जिमान जनगोष्ठी दोङो बयबो जोबोद मोनसे पजिटिभ सिन्ता लानानै अरायसम खौसे जानानै थायो दा ओंखायनो बेबायदि ओनसोला जोबोद थाबनो जौगायो आङो फिन खेबसेबाव बे ओनसोलनि बयबो खावलायनाय हिसाबै जोङो 40 समस्थियाव 40 सुजित नार्जारी अडिटोरियाम लुगासिनो दङ मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङाव बेखौ जोंहा भेरगाव समस्थियाव गंसे अलरेडि लुनाय जाबाय थादों आरोबाव मोनसे सुजित नार्जारी अडिटोरियाम डिमाकुसियाव लुनो थाखाय आं प्रप'ज खालामदों आरो बियो अलरेडि सेंसन जानायनि लामायाव बेखौ थाबैनो लुफुंना होनाय जागोन गुबुन गुबुन फसंथानफोरखौ उनाव बेनि माखासे जोंनि सिनियर्सफोर आफादफोरजों रायलायनानै खामानिफोरखौ जोङो लासै लासै मावफुंगोन आङो डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिहेतु गोबाव सम हास्थायनानै बर' थुनलाइनि आफादनि जथुम्माखौ एबार मोनदों सानफ्रोमबोनि हाबाफारियाव जाहाथे बयबो गाजा गोमजायै ओंखारबोयो आं बेखौनो खावलायदों जोङो बावैसो थांनाय 30 डिसेम्बराव जोंनि ओनसोलाव रायजो जानाय गासै 26 माहारिनि भिजन डकुमेन्टखौ फोसावदों जोंनि सरकारनि जि भिजन डकुमेन्ट बेखौ जों मार्च दानाव फोसावगोन नाथाय जों जिहेतु 4 बोसोर कमप्लिट खामानि मावबाय सरकारा नैबे 5 बोसोराव आगान होबाय दा बेवहाय 4 बोसोराव मावनो लानाय बबेबा थालांनाय हाबाफारिखौ जों मावफुंनो सानदों आरो नैबे 5 बोसोर सोलिनाय लोगो लोगोनो फैगौ 5 बोसोराव सरकारा मा खामानि मावगोन आरो फैबाय थानाय 50 बोसोराव बबे बबे एजेन्डाखौ लाना खामानि मावगोन बिनि थाखाय मोनसे भिजन डकुमेन्ट फैगौ मार्च दानाव जोङो फोसावगोन